बे समाव गेलेमु आयदानिफ्राय मुगानि थान्दै निउज पर्टेल अनसायगिरि नोंथांमोननि बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरदों। बे समाव सासे रोंखा राखा गेलेगिरि बिथां प्रहलाद बसुमतारी बिथांनि सोमोन्दै जों लानानै फैदों। बिथाङा थांनाय 14 बोसोरनि सिगांनिफ्रायनो किक बक्सिं गेलेनायजों लोब्बा गोनां आरो बिथाङा दिनै बुहुमनां बा मुलुगनां सासे गेलेगिरि। बिथाङा सासे बुहुमनां बा मुलुगनां गेलेगिरि जानानैबाबो दिनै सरकारनिफ्राय जिबायदि सुबिदा मोननांगौमोन बेबायदि सुबिदानिफ्राय जानगाराव थानो नांदों। बिनिखायनो आं बिथांनिफ्राय गिबियावनो मोनथिगोन बिथाङा मा समनिफ्राय किक बक्सिं गेलेनायजों सोमोन्दो लाबोआमोन आरो दिनैनि समाव बिथाङा मा मेडेल देरहानानै नैबे बिटिसि आसाम आरो भारत हादरखौ बिथाङा बुहुमावनो मोनसे नाम खामायना लाबोदों। बिनि सोमोन्दै जों मोनथिनानै लागोन। गिबियावनो प्रहलाद नोंथांखौ मुगानि थान्दै निउज पर्टेल चेनेलाव बरायनानै लाबाय। खुलुमबाय, आं प्रहलाद बसुमतारी आरो निउज पर्टेल चेनेलखौ आं गोसो गोरबोजों धन्यबाद बावो। आङो गेम गेलेनाया सिगाङाव गेम गेलेनाया आङो गासै 14 बोसोर जाबाय, 14 बोसोर जाबाय गेलेनानै दासिम आङो मेडेल लिस्ट मोननो हादों। मोननानै दा आङो सरकारनिफ्राय जा सुबिदा मोननांगौ आं बेखौ मोननो हायो आरो। नोंथाङा मा गेलेयो? आङो किक बक्सिं गेलेयो। ओमफ्राय किक बक्सिंआव आङो दा नेसनेल गेलेनानै आङो इन्टारनेसनेल हाबदों। इन्टारनेसनेल आङो प्रफेसनेलाव फैबाय आरो। दिनैसिम नोंथाङा मा मेडेल मोनखो? आं दिनैसिम गेलेनानै आङो सिगाङाव आङो ब्रन्ज सिलभार मोनदोंमोन। बिनि उनाव आङो गासैखिनि जा मारिनांगौ आं बेखौ गासिबो गल्ड मेडेल्स मारिदों आरो। बिनि उनाव आं इन्डिया आसामनिफ्राय अल इन्डिया चेम्पियनशिप जानायाव आङो फार्स्ट इन्डियायाव आङो बेस्ट फाइटार मोननो हादों आरो। दिनैसिम नोंथाङा बबे हादोराव गेलेहैखो? आङो गेलेनायाथ' आउट कान्ट्रियाव बारलांनो हायाखै, जिखुनु आङो इन्डियायाव नेसनेल इन्टारनेसनेल जानायखौ आं गेलेनो मोन्दों। ओमफ्राय दा आङो ओरै नेसनेलखौथ' आङो गेलेबाय, बहुत बार स्टेट गेलेबाय। दिनैनि बुब्लियाव नोंथाङा सासे रोंखा राखा नेसनेल बा इन्टारनेसनेल किक बक्सिं गेलेगिरि जानानै दिनैनि समाव सरकारा माखासे नेसनेल आरो इन्टारनेसनेल गेलेग्रा बिथांमोननो स्टाइपेन्ड महरै बिथांमोननि मुङाव साखरि होयो। दा बे साखरिनि गेजेरजों नोंथांमोननि गेलेनायाव जाहाथे थाखा फैसायाव नोंथांमोना उसुबिदा दाफैथों होननानै बेबायदि डिजिगनेसनखौ होयो। जेरै हिमा दासनो बिथांनो DSP रेंक होदों आरो बिथांखौ गेलेनाय जगताव अरायसम सरकारा सापर्ट खालामबाय थादों। दा नोंथाङा बेबायदि मोननो हास्थायो नामा? मोननाया दासिम आं सरकारनिफ्राय जेबो हेल्प मोनफेराखै। दा आङो बेखौ खावलायदों जेसेबां नेसनेल इन्टारनेसनेल गेलेग्राफोरखौ जेसेबां सरकारा हेल्प होदों जाहाथे आंबो बेबायदि हेल्प मोनो। थारमाने आंबो सरकारनिफ्राय एसे हेल्प मोनोबा आङो साबसिनाव थांनो हायो आरो साबसिन हारिखौ नाम खालामनो हायो आरो आं जोंनि बे बिटिआर हालामखौ बांसिन नाम लाखिनो हागोन आरो आसा थायो। मुलुगनां गेलेगिरि जानानैबो आं दिनैसिम दाबो रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोनाखै। जाहाथे सोरबाफोर अनसुला गोसोनि दङबा आङो बहाबाफोर गेम गेलेनो थाखाय मुलुगनां गेलेनायनि थाखाय जाहाथे सोरबा गोसो अनसुलाफोर दंबा आंखौ एफा एनै अनसुंथाइ हरो। जाहाथे बेजों लोगोसे बिटिआर सरकाराबो गेलेनो थांनायफ्राव माखासे प्रब्लेम जायो, बेखौ बिटिआर सरकारा माखासे सल्भ खालामहरोबा गोजोननाय मोनगोन आरो। दिनैनि बुब्लियाव नैबे क'क्राझार बा बिटिसि हालामावनो गोबां बर' रिपर्टारफोर दं, लोगोसेनो इउटुबारफोर दङ। नोंथांनि सोमोन्दै सोरबा रिपर्टार आरो इउटुबारफोरा नोंथांनि गेलेमुनि सोमोन्दै निउस कभारेज खालामफैबाय नामा? दाथ' रावबो फैफेराखै। दा फार्स्ट टाइम बेनो फैदों सारमोनानो। दा नोंथाङा नोंथांनि गेलेनायखौ गोजौ फारसे लांनायनि सिमां दङ? बेखौनो सानो आं, जेनेबा आंनि गेलेनायाबो गोजौ फारसे दावखोलांगोन। इन्टारनेसनेल वार्ल्ड चेम्पियनशिपफ्राव बा अलिम्पिक काउन्सिलफ्राव हाबनो हायोबा आंनो हाबनो आंनिनो नाम नङा जे हारिनिनो नाम जागोन, देशनिनो नाम जागोन, जाथिनि नाम जागोन आरो जोंनि बिटिआर एरियानो नाम थाबोगोन आरो। नोंथांनि उननि थांखिफोरा मा? आंनि उननि थांखिफोरा बेनो जाहैबाय जे जेसेबां आङो हागौमानि इसिबां नाजागोन आरो इसिबां गेलेलांगोन आरो बेखौनो आं सरकारनिफ्राय जेसेबां हेल्प मोनगोन आरो आं बेखौ बांसिनै गेलेलांनो हागोन आरो हारिखौबो नाम खालामनो हागोन। नोंथाङा जिथुखे गैयि न'खरनिफ्राय बिलंस खालामो, दा बे बुब्लियाव नोंथाङा मालाबा नोंथांनि होम टाउनखौ नागारनानै गुबुन जायगायाव गेलेहैनांगौब्ला थाखा फैसानि सर्टेजाव नोंथाङा गोसो बायो नामा? बेनो जे माखासे प्रब्लेमा बेनो फैयो। माखासे जोंहा न'खरावबो गैया। एखमबा बिमाया खस्थ' खालामनानै हरो, बिमा बिफाया एखमबा बहाबा नेसनेल जायोबा बहाबा सोरनावबा लानानै थांथ'यो, बहाबा मास्टारफ्रा एसे हेल्प होयो अननानै। ओमफ्राय दा बेनो सरकारनिफ्रायथ' जेबो मोनफेराखै। दा माखासे नेसनेल इन्टारनेसनेलनिफ्राय सिलेक्सन जायो आउट कान्ट्रिफ्राव, बेयाव माखासे फाइनान्सियेलनि थाखाय थांनो हाया, बेयाव गालांनांगौ जायो। सिलेक्सन जाबा बेयाव
गालांनांगौ जायो आरो प्रब्लेमा बेनो जायो स्पेसियेलि बिटिआर सरकारनिसिम मा खावलायगोन स्पेसियेलि आं बिटिआर सरकारनिफ्राय बेखौनो खावलायदि बिटिआर सरकारा जेसेबां नेसनेल इन्टारनेसनेल गेलेग्राफोरखौ हेल्प खालामो जाहाथे आंखौ बेबादि हेल्प खालामोबा माबा मोनसे बानायनानै होयो जाहाथे बानायनानै होयोबा आङो बांसिन आरो गेलेलांनो हागोन आरो बिटिआरखौ आं बांसिन नाम खालामलांनो हागोन आरो बे बुब्लियाव नोंथांनि उज्जवल भबिष्यतखौ कामना खालामदों डेट मिन्स नोंथाङा उननि समाव नोंथांनि प्रफेसनेल लामायाव नोंथाङा जाफुंसारथों दा बे बुब्लियाव प्रहलाद बसुमतारी बिथाङा सासे मोजां गेलेगिरि जानानैबो दिनै सरकारनिफ्राय जाखिनि सुबिदा मोननांगौमोन बै सुबिदानिफ्राय बिथाङा जानगाराव थानांदों दा बे बुब्लियाव आं नोंथांमोननो बिथांमोननि न'खरनि माखासे सिनखौ दिन्थिगोन जिथुके बर' हारिनि गंफ्रोमबो न'खरा गैयै समाजनिफ्रायनो फैनायलाय दा बे बिथिङाव प्रहलाद बसुमतारीनि बिमाया सासे जोङो इसोरखौनो होननांगोन जाय बिथाङा गंगा बिमा गाखोयो दिनै गंगा बिमानि गेजेरजों बा गंगा मन्दिरनि गेजेरजों बे हालामाव थानाय माखासे जाय सुबुंफोरा माखासे बेमार आजारजों भुगिनाङो बै बेमार आजारनिफ्राय बिथांनि बिमा सोरगोस्रि आइ बिमाया माखासे सुबुंफोरखौ बेबायदिनो क्रिया गाखोनायनि गेजेरजों नायनानै बिथांमोननि देहायाव जानाय माखासे बेमार आजारखौ फोसाबनानै होयो आरो बेबायदिनो बिथांमोननि न'खरा सोलियो दा जोंनि बुंनो लानाय बाथ्राया बेसो बा जोङो बर' समाजनि साफ्रोमबो सुबुंफोरनो फोरमायनांगौ बाथ्राया बेसो दिनै बर' हारिनि साफ्रोमबो जाय बिथांमोना गावगाबागाव प्रफेसनेल लामायाव मोनसे थांखि लानानै थाबायदों बै थाबायनायनि लामायाव बिथांमोननि थांखिखौ अरायसम जाफुंहोनांगौनि बेलायाव जों बर' सासेया सासेखौ अनसायनांगोन आरो दिनै बिटिआर बा बिटिसिआव जोंहा बर'निनो सरकार दं दिनै गेलेमु बिफानबो दं बै गेलेमु बिफाननि माखासे इएम बा मावफुं सोद्रोमा बिथांमोना जोंनि बे बिटिआर हालाम बा बिटिसि हालामनि सिङाव थानाय साफ्रोमबो मोजां गेलेगिरिफोरखौ बिथांमोना नागिरनानै बा बिथांमोननि सुलाद लानानै बिथांमोनखौ गोजौ गेलेगिरि बानायनायाव बयबो मदद होनांगोन अब्लानो जोंनि बर' हारिजों लोगोसे बिटिआर हालाम बा बिटिसि हालामजों लोगोसे आसाम आरो भारत नाङैनो जोङो बर' हारिया मोनसे रिप्रेजेन्ट खालामनो हागोन बर' हारियावबो मोजां गेलेगिरि दं बेबायदि होननानै दा जोङो फोरमायथारनांगौ बाथ्राया बेसो जायखि जाया प्रहलाद बसुमतारी बिथाङा उननि समाव गावनि गेलेनाय आयदायाव बा गावनि गेलेनाय लामायाव बिथाङा साक्सेस जाथों आरो जों बर' हारिनि बिटिआर हालामनि बिटिसि हालामनि बेजों लोगोसे आसाम आरो भारत हादरनि नामखौ रोशन खालामगोन होननानै मिजिंथिबाय आरो इसोरनि खाथियाव आखाइ खबजोबै जोङो आर'ज गाबबाय बिथांनि जानानै